ओमफ्राय मबाइलाबो चार्ज गैया लाइनबो गैया जोंनि जा लाइनानो फैयाखै जोहाय लोगोफोरखौ नोंथांमोनखौ आंनि गामियारि सिख्ला चेनेलाव फरायनो बावहरनाय थाबाय नोंथांमोना इन्टारेस्टेड लाइन भिडिअखौ दिन्थिलांबाय थादो अखा बोथोर अखा हागासिनो गाइखेर गैयिखायनो लाल साहा लोंनो गोनां जादों खानैसोआ नै जि नेबाय थादों नायो आंखो बेसेरा रावजोंबो होजायाना आं नङाबा बेखायनो आंखौ नेबाय थादों आरो मोनजागोन होनना नेबाय थादों नैयाव आङो आलु फ्राय खालामगासिनो आलु फ्राय आंनि आन्था ये देखो मेरी स्पेशल थाली आलु भाजा आरो नै रोटी जानोसै ओमफ्राय मिथिं लाल साहा आं दै खनसे लोंखांबाय आरोना ओमफ्राय आरो दायो खनसे लोंबोलायनोसै ओमफ्राय रोटीखौ 12 सावदोंमोन 12 सावनानै बिसोरो जाखांबाय गावनि गरि ओमफ्राय आं दायो जागासिनो रान्धिनिया जेब्लाबो लास्टआव जाखायो ओमफ्राय आलु दरसे दङ ओमफ्राय आं आलु दरसे आं आन्थायावनो जाबाय दैबो साहा लोंखांबाय आं खनसे आरो गाखोबो गोथाव जाखायो गाव बानायनाया बे देखो ओमफ्राय नेबाय थादों आंखो बेसेरा रावबो जाखायाना आं लुबैदो मादिबा नांगौ जाबाय थादों ओमफ्राय दायो जाग्रोनोसै फुंनि ब्रेकफास्ट आरो माबा जोंजा लाइनबो गैया ओमफ्राय लाइनानो ओरैनोबा ओरै थाङानोखा ओमफ्राय दिनैहाय लाइनानो गैया ओमफ्राय आंना मबाइलाबो चार्ज गैया बारा आं जाग्रोनि ओमफ्राय दायो जादो पियाज एवनाय सोर मोजां मोनो आं मान मोजां मोदोमनाय मोनखायो पियाज एवनायखौ ओइ आखाइखौ खाथियाव लांबाथाय गोसोम जालायलायो आखाइखौ जोंलाबा पावार जालायलायो जाखांबाय ना खामा नायबाय थादों गय जानो नो जानबा गय लांफाय थगासे हादै गैया सिनिदो नायबाय थायो साला नोंनि मेगनखौ एख्ल'ना दोनसिगोन आं ससमा गोसोम लाबोनो हागोन र' बिदि नायबाय थायोना जोंनो नुवाखै नै दखान बायसा जाना दङ अखा हादोंना बेखायनो सुनो हायाखै बारबो बारबायनो बाराहैसो जोंना लाइना दिनै मा जागोन सानोमोन दिनै मिस्ट्रि गैया जि मोजां देलायनानै रिल्स बानायबाय थागोन आङो खिन्थु जायासै साननाय बायदि लाइनानो गैया मबाइलानो चार्ज गैया मादोबा बानायगोन दा आरो आं दा माने फ्लाइट मुड मारिनानैसो भिडिअ बानायबाय थादों फ्लाइट मुड मारिबाथाय बारा चार्ज थाङालै ओमफ्राय आंना मबाइला बांसिनानो चार्ज थाङो आरोना थाबनो बेनिखायनो दा लाइन फैबाथाय चार्ज होनोसै ओमफ्राय नायनोसै मा जायो हालायबाय आयै गोदो लेन्डा गोसा हालायबाय ये देखो उन्दुखाबाय आं दिनै लाइनबो गैया मबाइल नायनोबो मबाइल चार्ज गैया होमबाबो आङो भिडिअ होनो होननानै फैथारबाय आरोना दिनै 32 नामाल'सो पारसेन्ट दंयो 32% होमबाबो भिडिअखौ होथारनांसिगोन आरो आङो भिडिअखौ होनानै ओमफ्राय थाथ'नोसै ब्लगबो बानायथ'ला माबा बाराद्राय माबाबाथाय मबाइल चार्ज थाङो आरोना ओमफ्राय बोथोरा ओरैनोबाय खानैसो थांखायाखैनो हामोन लाइना ओमफ्राय दिनैसो थांदो फैखायाखै मानोबा मिथिया देखो बानपानी जादों बानपानी अखा फैबावदोंसो आरो जों थाबायनो फैदोंमोन लिखि मन्दिराव ओमफ्राय दायो थांफिनसै जों मैया मादि खारदों जि बरिया नुखादों नै जों फैबाय बेरायनो थांदोंमोन ओमफ्राय दायो फैफिनबाय ओमफ्राय न'आव थांफिननोसै
थाङो बर'खौ बुंनोनो रोङा मानो हिन्दीजोंथ' बुंनांगौ र' हिन्दीजों बांसिन नायो मानसिफोरा नोङो दा दिनै सानसेयाव उन्दुबाय आरो जेबो खामानियानो गैला ओमफ्राय लाइन फायैनि थाखाय आं मोजाङै भिडिअखौनो बानायनो मोनासै बेरायनो थांदोंमोन मोजाङै खिथिनो मोनासै मात्र 20%ल'सै ओंखायनो दिनैनि भिडिअ बेसेबांसै लोगोफोरा माबायदि मोनखो नोंथांमोना अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै बाय बाय लोगोफोर लोगो मोनफैगोन नेक्स्ट भिडिअ दिनै लाइन फैनाय नंला बायदि मोनदों आङो दिनै जुदि लाइन फैया आंनि मबाइल सेस गाबोन मा ब्लग बानायगोन भगबान मारै एडिटिं खालामनो पात्ता मोनला आं दा